नै लोगोफोर माबायदि लामाया नै नायदो इमान मोजां गरम बोथोर जाबाथाय थान्दा बारहावा जानो गुसु गुसु नै वाओ ये तो बहुत सुंदर जगह है। देखिए गाइस सारी तरफ जंगल ही जंगल और इसका नीचे में है पानी। पानी क्या बोलता है इसको पिसारी ना क्या बोलता है पुकुरी बोलता है पन बोलता है। लोगोफोर माबोरै दं खुलुमबाय आं दा दंफैयो अरुणाचलनि मोनसे जोंनि सिमेन्ट सापरि खाथियावनो दिप्पा होननाय दं बे दिप्पायाव माने मोनसे रेजर्ट दं होननाय इक' रेजर्ट दं होननाय खोनादों आङो इखौनो ओरैनो दासो इपा दिप्पायाव बेरायनो फैदोंमोन बेरायनो फैनायनिफ्राय सासे लोगोआ बुंबाय बेयाव रेजर्ट दं होननायखाय आं माबायदि जोंना दिप्पानि रेजर्टआ जोंनि खाथियावनो आङो माने नायनोसै हाबा ओरैनो नायना थांनो होननानै फैबाय आंजों लोगोसे नोंथांमोना नायदो जायफ्रा मिन्थियामोन खायसेफोराथ' मिन्थियो जानांगौ नै नायदो पियनार इक' रेजर्ट डिस्ट्रिक्ट लवार सियां अरुणाचल प्रदेश नटिस हेल्प आस टु किप एरिया क्लिन वेलकाम टु पियनार इक' रेजर्ट फै मा नायनोसै आंजों लोगोसे नोंथांमोना नायफादो ओइ इखौलाय नै अरुणाचलनि टपिया अरुणाचलनि बेयो जाबाय टपि जाहैबाय फ्लेग इण्डियानि माथो मोजाङानो इयाव मा गाखोग्रा दंलाय लेथ्रा नांगोन नामा रा गाखोनाय र' फार्स्ट टाइम बिराद गोजौलै आयदै हा लागाव गथ' गोरलै बिराद बुरे माथो ओइ दै बिराद बुरे मोनदों माथो आयौ बिराद बुरे मोनदों जाबाय जाथ'बाय बेयाव हाबनो नाङा नामा एन्ट्रि फिसखौ दानो लादों एन्ट्रि फिसखौ लायो नामा ना दाहाय आं एसे थांदों लासै जाबाय बेयाव मा दं फुख्रि ना दं नामा इयाव ना दं माथो नायाबो सेवबाय माखासे नै एमस्ट्र' जुम खालामलाय टुआवलाय एमस्ट्र'खौ ओरैनो बारलांबाय सुथ्राय नै अह जुमखौ मा खालामदो जाखामलाय हाथि इतना बड़ा मैदेर लांनो फैलाय माथो इमान गिदिर मैदेर दं हाथि राजा गोजानथार गाखोनांगोन र' अयौ आंखौ लालाय एसे ओरै ओरैनो गान्दाखौ नालाय गान्दा ओमफ्राय ओदोखायलाय इखौ बे न' माथो बेयाव रुम भाराफोर मोनो नामाथाय डेन्जारसो अरुणाचलनि न'आनि एसे थख'जों खोबना दोननाय फार्स्ट टाइम बिराद मोजां माथो हा बहुत मोजां माथो मोजां ओरैनो दंबाय माथो ओनोरलाय नै जिरायनानै माथो आरामसे सेंग्रा सिख्ला गोसोथोनायफोर लानानै साहा लोंफैनो हागोन माथो साहा जुस बायदिसिना माबा माबि गोसोथोनाय थानायावसो लाबोनो हागौमोन दा गोसोथोनाय गैयाना जाहैबाय ना बोरै दंबो आरो बावैसो ओइ जों माथो हाग्रा बारि जा गय बारि माबा बारि दा नायलायनोसै बेयाव फुख्रि मोनसे दंनो हाग्रा बारियाव आंथ' मिन्थियामोन फार्स्ट टाइम फैदो जायगाया जोंनि खाथियावबो आंथ' बेरायनो सम गैया आं बारा बेरायानोमोन नै जों हाबलांनि लालाय नै लोगोफोर माबायदि लामाया नै नायदो इमान मोजां गरम बोथोर जाबाथाय थान्दा बारहावा जानो गुसु गुसु नै वाओ ये तो बहुत सुंदर जगह है। देखिए गाइस सारी तरफ जंगल ही जंगल और इसका नीचे में है पानी। पानी क्या बोलता है इसको पिसारी ना क्या बोलता है पुकुरी बोलता है पन बोलता है।
देखिए बहुत अच्छा है तो मैं तो आज ही मेरा टाइम नहीं आज लास्ट डेट है मेरा गांव में रहने के लिए मौका इसलिए आज आ गया मेरा दोस्त ने बोला कि चलो दीपा घूमने चलता हूँ और आया और देखा बहुत अच्छा जगह है और मेरा आज ही लास्ट है इसलिए मैंने बहुत आज घूमा और कल मेरे को डिब्रूगढ़ तो डायरेक्ट बेंगलोर आसाम से बेंगलोर जाना है समय नहीं है मेरा पास देखिए गाइस कैसा लगा आप लोग को देख के कमेंट सेक्शन में ज़रूर बताना ठीक है ओके नायदो लोगोफोर इयाव फैनानै सा कफि लोंफैनो हागोन आरोना लोंग्राबो दङ नै दा जोंना मोनसे अरेक्सो नै आं सिख्लाफोरजों फैयाखै लोगोफोर सिख्लाफोरजों साननानै सेंग्रा नै सिख्ला नङा आं फार्स्ट टाइम फैदों आरो लोगोजों माने फंबाय लोगो माने फंबायसो गामिनि फंबाय बेरायनो फैदोंमोन ओरैनो इयाव जि दंनायखाय नायनो फैबाय लास्ट नालाय आंबो माबायदि जेनेबा डिपिआव दङ होननानै